क'क्राझार सहरनि साहा फारसे 45 किल'मिटार जानथायाव थानाय रंगिना संगिना सिखना जाहार हाग्रामाया मिथिंगाजों बुंफबनाय समायना मोनसे थावनि। क'क्राझारनिफ्राय साहा फारसे 31 नं माहारियारि राजा लामा, बिसमुरि जाना, उल्थापानि आरो सरलपारा लामाजों नांजाबफाना मिथिंगानि बे समायना रावनिबो अनसायनाय आरो रैखाथि होनायनि राहा लायैयाव सानफा एफा थैयै जोबलांनायनि लामायाव साफ्रोमबो बिसमुरिनिफ्राय सरलपारासिम थांनाय लामाजों गारि मटरनि आन्थै जयै खारनाय लामानि समायना रमायना सिखिरिफोरा आलाय आथानि थैनो गोनां जादों, जेन' बे समायना सिखिरिफोरा मोनबो बेसेनानो गैया। आसाम सरकारनि हाग्रा आरो वाइल्डलाइफ बिफानाबो दिनैसिम बे बेलायाव मोनबो नोजोर होआखै। मिथिंगायारि अनफावरि बेसरकारि गौथुमफोरनि फारसेनिफ्राय जेरैबादि नाजानाय नुनो मोनगौमोन बेबायदिबो नुनो मोननाय जायाखिसै। फुं समाव बिसमुरि सरलपारा लामाजों हान्थिलाङोब्ला निजोम हाग्रानि गेजेराव रि एम्फौ एनला दाउनि देंखोनि मिलौदो रोजाबनायनि गेजेरावनो नोंथाङा नोजोर होयोब्ला नुनो मोनगोन सानथ्र'हायै बायदि गाबनि सिखिरिफोरा बिरदलाय बादलाय मोसाग्लाङो आरो माखौबा नागिरबायनानै थुबुर लामानि गेजेर बाथुमो। थारैनो सिखना जाहार हाग्राखौ बर'फोरनि जारिमिनजों लोब्बा दङ होननानै मिथिनाय जायोब्लाबो समायना मिथिंगानि बाहागोसे बै आगोमा सिखिरिफोरखौ रैखाथि होनायनि सायाव जायगानि खुंथायखौ लोगोसे आसाम सरकारनि हाग्रा बिफान आरो वाइल्डलाइफ बिफानाबो दिनैसिम मोनबो गोसो होआखै। मिथिंगानि सम्पद बे आगोमा सिखिरिफोरखौ थारैनो थिनानै दोननो हायोब्ला हादर आरो मुलुगनि दावबायारिफोरनि थाखाय मोनसे दावबायथिलि महरै सिखना जाहार हाग्राखौ फोजौखांनो हानायनि मिजिं दङ होननानै मिथिंगायारि जिब जुनार मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बुंसोलायदों। सोंथि सिखांदों दि मिथिंगानि सम्पद आरो बड'लेण्डनि सम्पद सिखना जाहाराव थानाय नुनो मोनबाङै आगोमा बे सिखिरिफोरखौ रैखाथि होनायनि थाखाय आरो सोर सिगांबोबावगोन।